Hello friends, बरायबाय फिन Constable चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दा लोगोफोर बिग आपडेट आसाम पुलिस एग्जाम डेट कनस्टेबल एन्ड बेनिफ्राय एस लेभेलाव बेयाव कभार खालामगोन। बेखायनो भिडिअ नायजोब आरो जायफ्रा गोदान आसाम पुलिस भेकेन्सि नेगासिनो दङ 2025 आव नोंथांमोननि हाजार पस्टआ फैगासिनो दङ। थ' बेखायनो जुदि देग्लाय साख्रि मोनाबा एबा नोंथांमोना नेक्स्ट एरियाव नाजानानै मोननो हागोन। बेनो जाबाय कनस्टेबलाव आरो लोगोसे एस लेभेलाव। दा जाय नोंथांमोना बड'जबिनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो बर' रावजों साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन प्लास सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव, बेनिफ्राय भिडिअ नायग्रोजोब अब्लासो बुजिगोन, नङाबा नोंथांमोना एसे कनफिउज जानो हागौ। आरो जायफ्रा नोंथांमोना मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव, कमेन्ट्सबो खालामनो दाबाव। स' दायो लोगोफोर जों फैबाय एसएलपीआरबीनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एक्टिभ जाथारसिगोन एसआइनि एडमिट लिंकआ। आरो बेनो जाबाय एग्जाम डेटआ 5 जानुवारि एबा 5 जानुवारियाव नोंथांमोननिया एग्जाम कन्डाक्ट जासिगोन आसाम पुलिस एसआइ लेभेलाव। स' बेखायनो 23 डिसेम्बर जानाय लोगो लोगो एडमिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन। आरो बेनो जाबाय एसआइ एबि इउबि अके। थ' बे मोननैजों एग्जाम कन्डाक्ट जानो थांगासिनो दङ। दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आरो गाबोन बिटिसि फरेस्टनि एग्जाम जागोन, बयनिसिमबो अल द बेस्ट थाबावबाय जाहाथे एग्जामा नोंथांमोना मोजां जायो। देन बेनिफ्राय कनस्टेबल एग्जाम माब्ला जागोन? दा गोबां कमेन्ट्स खालामो जे कनस्टेबलनि एग्जामा माब्ला जागोन, बेनो जाबाय एबि इउबिखौ लाफानानै गोबां दङमोन। एन्ड ग्रेड 4 एडमिट होथ'वाखै नोंथांमोननिया अके। देन जानुवारि। स' जानुवारि जानाय लोगो लोगो आसाम पुलिसनि एग्जामा जागायसिगोन ना, अब्लाथाय नोंथांमोननिया ओरैबायदि एग्जाम दङ 5 आव जाग्रोनानै बा 5 जानुवारियाव जाग्रोनानै लारि जालांगासिनो दङ। आसाम स्टेटआव गोबां एग्जाम जानांगौ दङ। जानुवारि होनाय लोगो लोगो बेयावबो आरोबाव टेट दङ, आसामनि टेटनि दङ। देन बेनिफ्राय दा सर्सआव मोननाय बादिबा कनस्टेबला मार्चआव। थ' मार्चआव कनस्टेबला सर्सआव मोननाय बादिबा जागोन होनना बुंदों, मानोना आसाम पुलिसाव जायनाखि गोबां फलोवार्सफोर मावनाय दङ नालाय, थ' बिथांमोना बुंनाय बादिबा स' गोबां कमेन्ट्स खालामदों नालाय, बेखायनो मार्चआव जानायनि चान्सआ दङ होननानै बिथांमोना बुंदों। आरो बेनो जाबाय जन वाइसआव जागोन एग्जामा। आरो बे जन वाइसआव जि नोंथांमोना फिजिकेल टेस्ट जादोंमोन ना, माखासे जन वाइसआवहाय रिटिन एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन। एन्ड बेखायनो दा बे भिडिअ खालामनाय जाहोना जाबाय नोंथांमोना एसेब्लाबो एलार्ट जायो एग्जामनि थाखाय आरो रेडि खालामो। दा मार्चआव माब्ला जागोन डेटखौ जों जास्ट एनालाइज खालामगोन, नाथाय बे भिडिअ अफिसियेल डेट नङा, जास्ट एनालाइसिस खालामगोन जे मोननै मोनथाम जों डेट लागोन 2025 मार्चआव बबे डेटआव जाथावगौ, बेनो जाबाय कनस्टेबल एग्जामा। स' बेनिफ्राय बे एग्जामा कम्बाइन जागोन नालाय, बेखायनो पस्टआ नोंनिया एबि थानो हागौ एबा इउबि थानो हागौ एबा एपिआरअ थानो हागौ एबा ड्राइभार थानो हागौ एबा गुबुन पस्टआव थानो हागौ, नाथाय गासैबो जमा पस्टजों खनसेल' एग्जाम जागोन। आरो बेयाव पास जाबाथाय नोंथांमोना बाइबा टेस्ट होनो मोनगोन आरो। दा बेखौनो जों माखासे डेटखौ नायनोसै गोबाव खालामा, मानो होनोबा जोंहा गोबां रेडि जानांगौ दङ जेराव एग्जामा जानो फैगासिनो दङ। स' बेनिफ्राय टटेल पस्टआ 6000 दङमोन गासैबो पस्टखौ लाफानानै कामान्ड'खौ लाफानानै। दा बिनि लारि जालांगासिनो दङ, बेखायनो एग्जामा माब्ला जाथावगौ जों दायो केलेन्डारखौ नायनोसै फैदो मार्चनि केलेन्डारखौ। स' दायो लोगोफोर जों मार्चनि केलेन्डारखौ नायनोसै। दा जों फार्स्टआव जानुवारि 5 खालार खालि जानो गोनां सानडेआव, बेनो जाबाय एसआइ लेभेलनि एग्जाम। थ' एसआइ लेभेलनि एग्जामा जानुवारियाव जाग्रोसिगोन आरो बेनिफ्राय जानुवारि नेक्स्ट उइकनिफ्राय हमना ला गोबां टेटनि दङ। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फेब्रुवारि दानाव मेडिकेलनि एग्जाम जागोन। एन्ड फैबाय मार्चआव। दा गोबां सर्सआव मोननाय बादिबा मोनथाम डेटखौ जों लानो हायो 16, 23, 30 मार्च अके। बेनि गेजेराव 50 जौखोन्दोआ मेक्सिमाम चान्सआ 23 मार्चआव होनना बुंदों गोबां सर्सआव मोननाय बादिबा, नाथाय अफिसियेल नङा। 29 मार्चआव जानायनि चान्सआ दङ, नङाबा 30 मार्चआव जानाय चान्सआ दङ। बे 23 बेनिफ्राय 30नि गेजेराव बांसिन चान्सआ दङ आरो। बे मोननै डेटनि गेजेराव आसाम पुलिस कनस्टेबलनि एग्जाम जानाय चान्सआ मेक्सिमाम चान्सआ दङ। बेखायनो जायफ्रा बड'जबिनफो फेमिलि मेम्बार्सफोरा क्वालिफाइड जाना दङ, बे मोननै डेटखौ गोसोआव लादो। आरो बे मोननै डेटआवनो मेक्सिमाम जागोन बायदि खोनादों सर्सआव मोननाय बादिबा, नाथाय 100% बुंनो हाया, बाट 50%खौ लानो हायो। आरो जोंनि खामानिया जाबाय रेडि जानाय, मानोना नोंथांमोना साख्रि लाथारनांगौ आसाम पुलिसाव 2025 आव मे दानाव साख्रि मोनगोन नालाय। दा बेखायनो नैबे मार्च दाननि 23, 30आव नोंथांमोना चान्सखौ लादो एबा एग्जाम जागोनखौ सानना लाजायो 50%खौ। बाट अफिसियेलि जेब्ला नटिस फैगोन नोंथांमोना क्लियार जाबावगोन, नाथाय खनसे नोंथांमोना इनफरमेसन होखाबाय जाहाथे बयबो आसाम पुलिसाव माने मोजां एग्जाम लिरनो हानाय बायदि आरो। दा 50 नाम्बारनि एग्जाम जागोन, बेखायनो रेडि जादो। आरो गोदान साख्रिनि आपडेट फैयोबा नोंथांमोना चेनेलाव मोनगोन, बेखायनो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।